मोब्रुं मुसि उन्दुनानै दासो सिखारदों। दिनै आंनि फेसबुक पेजआ हेक जाबाय। माने फेसबुक पेजआ आंनिया हेक जाबाय दिनैहाय। आंनि आखायाव कन्ट्रल जेबो गैला। दिनै हरनि 2टा 3टासोआवनो हेक जानानै थादों। ओमफ्राय आं दासो नायबाय एडमिना गुबुन जाबाय। माने आंनिनो गोरोन्थि। माने स्पन्सार हरदोंमोन आङो, बे स्पन्सारखौहाय आङो क्लिक खालामनानै नायदोंमोन लिंकआवहाय। बे क्लिक खालामनानै नायनायावनो बेयावनो जालांबाय आरो। ओमफ्राय आं दोननानै उन्दुबाय मोनायाव। दोननानै उन्दुनायावहाय माथो खालामबावनो, हेक जानानै थाबाय। ओमफ्राय आङो दायो नार्जारि कर्नारखौहाय एडमिनाव खालामबानो सेस्था खालामदोंमोन। ओमफ्राय दा बैयो रिमुभ खालामहरबाय थाफिनो दा। ओमफ्राय दा कन्ट्रलानो साफा गैला आंनि आखायावहाय फेसबुक पेजनिया। 18,000 फलोवार्स जाबायमोन। ओमफ्राय मनिटाइज जानायनिमोन पेजआ। थांबाय 1 सेकेन्डआवनो। माथो खालामबावनो, मोनफिनगोन ना मोनफिना ट्राइ खालामनोसै। दा माबाफोर बिदिनो गाज्रि भिडिअफोर फैलाबायनो हागौ। माने आंनि नामजोंनो दङ दाबो आंनि फेसबुक पेजआ। बेंग्लाय नार्जारि ब्लग फेसबुक पेजमोन आंनिया। गाज्रि भिडिअफोर थानो हागौ, बेनिखायनो नोंथांमोननो आङो बेखौ खिन्थानाय जाबाय। USA निफ्राय खालामदों ना बबेनिफ्राय खालामदों दा फात्ता मोनाखै। सेस मनिटाइज खालामनो हाखाबायमोन, माथो फैबाव। बिराद टेनसन। बिदिब्लाबो फैसाथ' मोनाखैमोन आङो मोननाया फेसबुक पेजआवहाय। होमब्लाबो 2 बोसोर खाथिनायनि फलोवार बुथुमनायनि खोथा दङ। दा 1 सेकेन्डआवनो थांजोब्बाय आरो माथो खालामबावनो। मोब्रुं मुसे सिखारनानै माने आंनि फेसबुक पेजआ आंनि आखायाव कन्ट्रल गैले, हेक जाबाय। दायो बावैसो हेक जाबाय। माने बेखौहाय एरख'हरफिननो नाजादोंमोन आङो, हास्लाबाखिसै। दा बेयावहाय गाज्रि भिडिअफोर फैनो हागौ। बेनिखायनो आपल'ड होयोब्ला जाय आंनि फेसबुक पेज नायगिरि बिथांमोना आंखौ सानगोन। बेनिखायनो आङो दा खोन्थाग्रोखाबाय एडभान्स। बे कन्ट्रला आंनि आखायाव गैला, फेसबुक पेजनिया हेक जाबाय बियो। 18,000 फलोवार थांबाय दैयावनो। आरो आं बिनि थाखाय मोनसे भिडिअ बानायफिनगोन। बियो स्क्रिनशटआव माबायदि हरदोंमोन, माब्रै खुस्लायदोंमोन, बेखौ आङो नोंथांमोननो खिन्थागोन। दा आङो सम गैला, आंनोबो डिउटि टाइम जाबाय। दुगैनो मानो गोसो जालायखांसै, ओरैबायदि आलां फालां मोनलायखाबाय आङो फेसबुक पेज हेक जाजानानैहाय। भिडिअ बानायनो हास्लाबैयाव दा लाइभआवनो नोंथां माथो खालामबावनो ना। जाखांबाय थांथोंसै। टुइटाराव टुइट खालामनायनो दसे। आं दोनथ'बाय बेयावनो। गोसोआ सान्थि गैया, मोजां गैया दिनैहाय। दाख्लैसो आं भिडिअसो होनो सानदोंमोन दिनैहाय ब्लगिं। ओमफ्राय दिनै बिदिनो हेक जाबाय। सिखारदोंल' आं उन्दुनानैहाय मोब्रुं मुसिनो।